बिसिना 3 केजिनि बारगोमोन koron खानि उनाव गिलायलांगोन दंलै खानि दंमोन खायाबा नायसिनि नाजानाय जानाय नङा ओइ साइजखौ एखे खालामनानै गिजि जागोन आरो मा नामोनखो रौ मिरगा सब फख्रि ना बालिना दोङो नामफोरखौ खोन्थाजोबलाय मा ना दं रौ मिरगा कमलकाट भांना बायना कुरिया मासे दिन्थिलाय हमनानै नैबे कमलकाटलै रायजोफोर कमलकाट सेरसे जागोन सेरसे ना कन्दंखौ मोननाय कमलकाट आरो मा ना दंबावो नै गिदिरसो ना सेरब्रै जागोन बियो बालिना ना बारलि मा बिसावनो बालिनायानो बालिना माथो नंमारगोलाय मोनबैसे जाखो खर'आ बालिनानि खर'आ मोनबैसे जाखो 12तासो खर' माबा गोरियाफोरा मन नै लांदो